आरो इसोरखौ सस्थायै बाहायनानै नंखाय फाला सतबांसा लाग्रा सासे थगायसुलानि सास्तिखौ गोजौआवनो मोनहैखागोन। मोनसेया जादों अभाब, मोनसेया जाबाय लब, आरो मोनसेया जाबाय खुरिया। गैयालै खबरखौनो लाया जोंखौ, मा थांनो बाहायलाय बेबायदि होनग्रा बांसिन जाबाय। এইबार जुदि जोङो खायदायै कौसलै देरहानो रोङाब्ला मानसिया गोदाव सोराव जानायाथ' बाद होदो, हौवा मानसिया न'आव थानांगौआ मुस्किल जागोन, बिदेशाव थांजोबनांगोन खामानि मावनो गोनां। MCLA बारग' EM आरो बे ब्लकनिनो आफादगिरि मृत्युन्जय नार्जारि बिथां, नेहाथारि चक्र सिं बरगयारि, आरो जोंहा डिस्ट्रिक्टनिनो समाज मोसाहारि बिथां, आरो जोंनि BSUनि आफादगिरि सिद्धार्थ बिथां, आरो बारग' जोंनि VCDCनि चेयारमेन पबित्र कुमार ब्रह्म बिथां, जोंहा बिदा गिदिर बे ओनसोलनि नामजादा फालांगि लासित बसुमतारी बिथां, आरो मोनफ्रोमबो एरियानिफ्राय फैनानै नुजाफैनो हानाय प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोन। सत बांसाखौथ' बयबो बुजिखागौ। सत बांसा माने कसम जानाय। कसम जालायलायनानै जुदि साननि उनाव दस्रा दलाव थाङोबा सबसे गिदिर बाथ्राया बेसो। ओमफ्राय कसमखौ माहाय लादों? इसोरनि नामाव लादों। थगायब्ला जोंखौ थगायनाय जानाय नङा, इसोरखौसो थगायनाय जागोन। खारन सत बांसाखौ इसोरनि नामावसो लाखाबाय, भगबाननि नामैसो लाखाबाय। दा बेफोरखौ गुरुत्व साननो गोरों मानसिफ्रा फटकरि बाहेरायाव थांनाय नङा। जायहा थौले गावनि देरनाय लावनाय गाव जानायखौल' बुजिग्रा, बेबादिसो इसोरखौबो थगायो। बे दलखौ थगायनाय जानाय नङा। दिनैहाय बे मेलाव सत बांसा लाखांनायनि उनाव सानथाम उनावनो सोरजोंबा थाखा जासि जानानै ब्लड थाङोब्ला जोंहा खथि गैया, खिन्थु खथिया नोंहासो जाहैगोन। बिनि हिसाब खिथाबा गोजौआव हैनांगोन देनां। खारन इसोरखौ सस्थायै बाहायनानै नंखाय फाला सत बांसा लाग्रा सासे थगायसुलानि सास्तिखौ गोजौआवनो मोनहैखागोन। जोंनावबो मानब समाजाव मोनाब्लाबो इसोरानो नोंखौ सास्ति होगोन। बयबो दा ओरैबायदि गिग्रा जाजोब्बाय। धर्मआव गोदो बारा गरा नङामोन, खिन्थु मन्दिरफ्रा गांसो दुब्रि लोखोना बिजौ रज'द्लानानै थाद्लाजोबोमोन। दा बबेबा मन्दिरखौ बिदि नुबावो। मानसिया गिख' जाबाय, गाव पाप मावनायखौ सानबाय। प्रत्येक मन्दिरावनो हाजार हाजार भिर जायो। दा गाव मावनायखौ आन्दाज मोनबाय, बेबो थांनानै एसे सिखार जाहैनोसां, आंखौ खमा खालामो खोमा, बिदि साननाया बारायबाय। दा बे साननाया बारायना नंखाय फालाजोब। बेयो आन्दाज मोननानैसो गिनानै एसे नुजाहैनाय। बेयो थद्रुप दिनैहायबो जुदि सत बांसा लाखांनानै इसोरखौ थगायनाय मन'भाब दंबा बे नों सास्तिखौ मोनखागोन। ओंखायनो दा जोंनाव मानसिफ्रा अभाबबो बारा जाबाय नालाय, अभाबासो थगायहोयो, आरो मोनसेया लबा थगायहोयो। मोनसेया जादों अभाब, मोनसेया जाबाय लब, आरो मोनसेया जाबाय खुरिया। मावनो उदायला आलसिया, बोरैबा थगायना मोनसे मोनजानाय। आरो आलसियाथ' बे जाहैबाय, आरो लबा जाहैबाय बोरैबा थगायनायसो मोनजायो खोमा। थिग बेबायदिनो मानसिनाव माबा मोनफा मोनफा नेचार थायो। नंखायनो जों मानब समाजखौ, सुबुं माहारिखौ फोसाबनायनि बेलायावहाय जों बयबो सांग्रां जानांगोन। सांग्रां जायाबा सुबुं समाजाबो गुबुंले थाबाय थागोन। सब खामानिखौनो गोसो होनानै मावोब्लासो बे खामानिया मोजां जायो। दिनैहाय बसगाव प्राइमारि BPF दलखौ गोरा आरो गोख्रों खालामगोन होननानै इसोरनाव। सत बांसा लानानै जों दिनै बेहाय साफा साफा साखा फारा जाबाय। मानो साखा फारा जादों? जोंहा उद्देश्य दङ। मोनसे राजनैतिक दला जेबो उद्देश्य थाया, खालि भट बोनाय। मोनसे राजनैतिक दला भट बोनायानो खामानि जोंना। भट मोनब्लासो गभर्नमेन्ट दानो हायो। भटखौ बुरजा मोनाबा नों गभर्नमेन्ट दानो हाया। गथिखे बे दलाव थानानै आङो बजगाव प्राइमारिनि सेक्रेटारिलै होननानै थाबा जानाय नङा। बजगाव प्राइमारियाव बेसे बुरजा भट दं बेखौसो नों बोनो सेस्था खालामनांगोन। दा थद्रुब साफ्रोमबो दिनै सत बांसा लानाय साफ्रोमबो सोद्रोमाया गोरा आरो गोख्रों जानानै दिनै सत बांसा लानाय बायदि खामानि मावजोबोब्ला हाजारखि गिदिर गिदिर दल हेलिकप्टार नामायथों बे जायगाखौ फेजेननो हाया। मानो होनना बुङोब्ला जों नेग्लेक्ट बारा मावा खामानिखौ। आरो जोंनाव मोनसे गाज्रि बेमार सोमजिबाय, माबा एसे मोनो खोमा होनग्रा शब्दआ बे बारा जाबाय। सबसे गाज्रिसिन बेमारा जोंनि बर' समाजाव बे जाफैबाय। दा गदसे मोना सोलाबाखै होनग्रा बांसिन जाबाय। हा गरसेखौ नों बोरै मोननो? नों मावब्लासो मोनगोन। गावखौ ओरैबायदि खबर लाजानो लुबैग्रा बांसिन जाबाय। गैयालै खबरखौनो लाया जोंखौ, मा थांनो बाहायलाय बेबायदि होनग्रा बांसिन जाबाय। आरो नों फैनानै मावफैबासो खबर लाजागोन। बेबायदि जिनिसनि थाखायनो जोंनावहाय दा बेले बेजेया बारा जाबाय। ओमफ्राय गावजों गाव सन्देह। समाजाव सबसे गाज्रिसिन बेमारा मोनसे सन्देह, सासपेक्ट। बेनो गाज्रि गोसोम फोथायनाया, बेखौनो होनो। गामिफ्राव दायना बुथारलायनाया बेफोरनिफ्राय सोमजिबोनाय सन्देहजों। आदा गावजों गावबो ओंखारद'आबा थांबाय गोलै ट्रेक्टराव होनलायग्रा ओंखारबावबायसो। गोबावसोलै नुयैयानो, ट्रेक्टरावसो थांबाय गोलै माथो गोबावथारसै होनलायलायो गावजों गाव। मानो होनना मोनदों बेखौ? जोंनाव जगाजग गैया। जों जगाजग गैलायखाय बे बाथ्राबो सोमजिदों। जगाजगाव माखौ होनो? प्राइमारिया मिटिंखौ लिङाबा बोरै मिथिनो? प्राइमारिफ्रा मासाव खनसे मिटिं लिङोबा बै ओंखारफेराबो फैगोन। खारन जगाजग गैयिखायसो बेखौ मिथियाखै आं। मानसियाथ' जोंनावनो दं। दा ओंखायनो आङो दिनैहाय तपनखौबो आफादगिरिखौबो बुंबाय, बिरेनखौबो, दे दिनैनिफ्राय आगोलाव जा जाबाय जाबाय, बहुद भुल भ्रान्ति जानानै थाङो। मानसिया थिखिबासो सिखियोनो। बहुद अभिगथा मोनबाय जों। आरो बे कमिउनिटि हलाव मिटिं लिंबा मानसियानो जाया। खुनुदिन भर्ति जानाय लोगो मोनफेराखै आं कमिउनिटि हलाव। दा ओंखायनो बुंबाय, गामिया जोंना जाखयथा दं, जाहाथे बयबो फैनो हानाय बायदि बेबस्थाखौ खालामनांगौ। प्रत्येक मासाव प्राइमारि लेभेलाव खनफा खनफा मिटिं लिंनांगौ। 10 थाखा 20 थाखा खांनानैबो साहा लोंलाय जायो। 50 जनसो मानसिया 50 थाखा 50 थाखा बेसेबां होयो? 2500 थाखा फैयो 50 जन मानसिया। बे 2500 थाखाखौ मासाव 50 थाखा पार्टिनि नामै। मानो होनना बुङोब्ला जोंहा गभर्नमेन्ट दाथारनांगौ। गभर्नमेन्टखौ दानोब्ला आं जांख्ला बानायनांगोन। जांख्लाखौ रावबो बानायना होफैनाय नङाथ'। बिफांखौ गाखोनो जांख्ला नांगौ, जांख्लाखौ नों बानायना ला। बे जांख्ला बानायनाया जाहैबाय 50 थाखा। बै 50 थाखायानो आंनि जांख्ला बानायनायनि मोनसे नेरसोन। 50 50जों 50 जन मानसिया खाङोब्ला साहा पानि लोंनानै मासाव खनसे सावरायजायो। खारन जोंहा गभर्नमेन्टआव गैया जों दा। आरो रावबो सोरबा उफुजासि 2000 थाखाना साहा लोंहोग्रा गैला। खौसेयानो गोहोआ बेखौनो होनदों। 50 जन मानसिया 50 थाखा करे खांबा लिस्ट लादो। जोंनि बजगाव प्राइमारियाव दा बर्थमान 100-150 जन मेम्बार दं। मे मासाव नैबे 50 जन, बै मासाव बै 50 जन लिस्ट खालाम। प्रत्येक मासाव जुदि मोनसे করে मिटिं जायोब्ला बै सन्देहाबो थानाय नङा। आरो दलनि भिथिया मजबुत जागोन तखन। आरो गोदान गोदान खबरखौ बे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि बुंनायनि गेजेरजों मिथिलांगोन। दा बर्थमान। राजनितिक परिबेसा बोरै सोलिगासिनो दं बेफोरखौ जों रायलायलायोबा सावरायलायोबा बुजिगोन। आरो ओरैबायदि खालामगोन देग्लाय बेखौ खिथालांखानोसै जोङो फैसा जमग्रा दं भटब्ला बेसेबां मोनो नायनायसै गामियाव बेसेबां होलाङो जानो अयबासाव जाखाबाय बे आरो होआबा सोलाबालै होनग्राबो दं। दा नंखायनो बे जिनिसखौ गैया खालामनो थाखाय निमक हारामा जायो जाया नङा। आं नोंखौ 500 थाखा होनानै नोंनिफ्राय भट मोनखाबाय मालाबा नों थांनाङा गाज्रि गाज्रि रायनो हाया नों आंखौ माबोरै हाबावनो नोंथ' आंनाव 500 लादों लादों लायाखै दे ऐ आं नोंनिफ्राय ओरै लायाखैलै आं नोंनो दाखालि 500 होखादों। दुरबलथा थायो मोनसे माने जेननाय फैयो गोसोआव मोनसे। ओंखायनो मा सानदों मोनसे भटार लिस्टनि फाथा मोनसेयाव 35 जन करि भटार थायो 35था करि थायो फाथा मोनसेयाव। दा जोंना बसगाव खयथा गामि आदिबासिबाबो गामिथ' आচ্ছা 6000खौ लाबाय दे गामि दरसेयाव मथा मथि 700-800नि खम गैया जाबाय दे 6000खौ लाबाय दे। दा बेखौ ओरैबायदि सानदों जों जे जोंनि खाथिबारियाव जेनेबा सेन्टार मोनसे दं आगसि आगदा दंना बेहायबो आगदाल' जाबाय दे। बे आगदायाव मा खालामगोन खाथिबारियाव 500नि बारा दं दङ 600 प्लास 600 प्लास बा गामि दरसे मोनसे गोग्लैयो खाथिबारियाव फिसा फिसौ गोग्लैदेरनाय थाया बेसोरखौ लाजोबनांगौ जायोथ'। दा नोंखाय ओरैबायदि खालामदों जों खाथिबारियाव 600था भटखौ मोनसे फाथायाव 35 बार रानसै खय फाथा नांगौ बे सिद्धार्थ फाथा मोनसेयाव 35था बा 600 जन जानो बेसेबां नांगौ 600खौ 35 3 4 5 आदा लासोना बे 35 जनखौ सानफ्रोमबो जगाजग खालामनांगौ। बै फाथा मोनसेयाव सोर सोर गोग्लैदों जों ओरै हर गैया जाय भागाव मोनो बेखौ बे खाथिनांगौ। बाव नायबाय जे 35 जननि भटखौ बे साबाया दैलि जगाजग लानांगौ। एखमबा मालाबा फुङाव एखमबा मालाबा बेलासियाव सम नायै सम 35 जन भटनि बिथोराव बे साबा मानसिया साबसे बोखो बेनि रिपर्टखौ जों लागोन। गैयालै 15 जनल' हादों दाबो आरो सानफ्रावनो 20 जन हाहैगोन बिनि उनाव 25 जन हाहैगोन 25 जन हायोबाथ' 80% जाहैबाय। दा बेबायदि रोखोम फर्मुलाजों जों खामानिखौ मावनो नागिरदों। तखन बै फैसा लुबैनाय जासिनाया तखन खम जालांगोन अट'मेटिक। आरो मानो होनना बुङोब्ला এইबार जुदि जोङो खायदायै कौसलै देरहानो रोङाब्ला मानसिया गोदाव सोराव जानायाथ' बाद होदो हौवा मानसिया न'आव थानांगौआ मुस्किल जागोन बिदेशाव थांजोबनांगोन खामानि मावनो। बाजाराव थाखा नगद केस गैला सरखारनिफ्राय बोहैनाय जेबो थाइसे फैसा थाबथाला। सबसे फिसासिन थुलना होनो नागिरदों बै बारावहाय गभर्नमेन्टनि हुलुस्थुल जानानै इथानो थोलायलायाखै फकिराग्राम मानि थामाहाट मानि लायलाबायनांदों बिलासपारा मानि लायलाबायनांदों। এইबाराव ओरैबायदि बुरजा इथा भाटा खुलिदों गभर्नमेन्टनि खामानि मोनगोन साननानै एखेबारे मरनै लामाजोंबो हरै बे आलकझारनि सिंजोंबो मोनथामसो दं दुब्लियाव गोदान गोदान खुलिदों। इथाया 14 थाखा बिक्रि जादों सिमोन बावाखै देग्लाय 6.5 थाखा 7 थाखा नामायबाय। साफा लससो इथा भाटाया दा खयलाया जेसेबां दाम इथानि दामा सिखारहैनो नागिरा। बेखौ होनबाय आं थुलना फिसा इथा बिक्रियानो गैया। इथा बिक्रिया माजों जायो सरकारि भाबै बिभिन्न धरननि अफिस आदालत बिल्डिं जाब्लासो इथा बिक्रि जायो। दा बेयावनो प्रमान।